समाव बेबायदिनो सान्दुं अखा जोङो राजा लामा रेल लामायाव लोगो मोनदों। आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय आरो सिबिनाय बावो। बे गोलाव सम सेक्रिफाइस सान्दुं अखा खामजानाय पुलिस मिलिटारिजों गावथारजानाय थैनि बाना जिउ होनानै दिनै जोङो बे समसिम सफैबाय। बिटिआर सोरजिनो हाबाय। बिएससि बिटिसिनि उनाव बिटिआर सोरजिबाय आरो नैबे समावबो जोंनि सुथुरा दायो गोजाननिफ्राय जोंखौ नायगासिनो दङ। जोंखौ बोरै गावस्रा होनो हायो, जोंखौ बोरै थेर बेथेर खालामनो हायो, 5,000 मुंख्लंआव जों मोननाय बे बड'लेण्डखौ बोरैहाय थेर बेथेर खालामनो हायो बेखौ दिनै सुथुरफ्रा नोजोर होगासिनो दङ। मोनसे समाव जों बयबो सानदोंमोन, सोमावसारनायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन राजखान्थि गोहोखौ लानानै गावनि खाफालखौ गावनो दानानै लानांगौ। दिनै राजखान्थि मोननाय गोहो मोननाय लोगो लोगो जोंनि फरायसाफ्रा डाक्टार इन्जिनियार जानो थाखाय आवगायलांबाय। दिनै राजखान्थि गोहोखौ मोननाय लोगो लोगो जोंनि गेलेग्राफ्रा इन्टारनेशनेल लेभेलाव दिनै फुटबल गेलेनो हाबाय। राजखान्थि गोहोखौ मोननाय लोगो लोगो मोजां थुनलाइ सोरजिनो हादों। जोंनि मानसिफ्रा दिनै गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हादों। जोंनि रांखान्थियाबो लासै लासैनो जौगाहांदों। इउपिपिएलआ जोंनि आइजोफोरनि थाखाय हेन्डलुम बायदिसिना आसनि, फरायसाफोरनि थाखाय जोङो दिनै गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, मोजां मोजां बिथांखिफोरखौ लानानै खामानि मावनायखौ नुनानै मालायफ्रा सोमोनांदों, मेगन सादों। बे 5 बोसोराव जेबो हिंसा हिंसि गैया, बर'फोरनि गेजेरावबो गैया, गुबुन हारिनि गेजेरावबो गैया। बेबायदि थासारिखौ नुनानै दिनै गुवाहाटीनिफ्राय फैनाय, गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय दैदेनगिरिफ्रा मेगन सादों आरो बोरैबा सानदों आरोबाव खनसे गावस्रा होबावनो हायोब्ला, राजखान्थि भाबै फेजेननो हायोब्ला जोंखौ थेर बेथेर खालामनो हागोन। नाथाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जेरैबायदि माहारि आफादफ्रा हास्थायदों जोंनि हारिया खौसे जानांगौ, बे खौसे जानायनि सिन्ताजोंनो दिनै चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी, हितेश बसुमतारी गोबां दैदेनगिरिफ्रा नाजादोंमोन जे बर' हारिया खौसे जानांगौ, राजखान्थियाबो खौसे जानांगौ। हाग्रामा महिलारि बिथांनि थाखाय हारिनि खौसेया जेबो नङा, बिथाङा हारिखौ खौसे लुबैया। दा नंखायनो जोङो हारिनि थाखाय 100 बार गंलायनो थाखाय रेडि। नाथाय हाग्रामा महिलारिया जोंनि माहारि आफादफोरनि खावलायनाय, जोंफोरनि खावलायनायखौबो बिथाङा नेवसिनानै गावनि राजखान्थि गोहोखौसो देरसिन सानो। मानोना राजखान्थि गोहोखौ लानो हायोब्ला बिथाङा बिदेशाव बेरायनो हायो, धन सम्पति लुट खालामनो हायो, गावनि थाखाय रां रुफानि पाहार बिथाङा बानायनो हायो। बैखौसो बिथाङा नोजोर होयो। गोरिब गुन्द्राया मोनजादोंना मोनजायाखै, फरायसाफ्रा फरायनो हादोंना हायाखै, बेरामिफोरा बेराम नायजानो हादोंना हायाखै, बेफोरखौ लानानै हाग्रामा महिलारिया जेबो सिन्ता गैया। दा नंखायनो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दिनै खौसे जाबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा साइडआव थाबाय, नाथाय बर'नि मैखोम दैदेनगिरिफ्रा दिनै सामाजिक भाबेनो जा, राजखान्थि भाबेनो जा दिनै खौसे जाबाय। जायनि थाखाय नोंथांमोना दिनै जोंनि एखे जौसाङावनो चन्दन ब्रह्मखौबो नुगोन, खाम्फा बरगयारीखौबो नुगोन, इउजि ब्रह्मखौबो नुगोन, रोंगोरा नार्जारीखौबो नुगोन, जयन्त बसुमतारीखौबो नुगोन। आरो बे दैदेनगिरिफ्रानो थांनाय 20-30 बोसोराव हारिखौ दैदेनबोदों आरो फैगौ 20 बोसोराव हारिखौ दैदेनगोन। दा नंखायनो दिनै प्रमद बर'आ चिफ जानो मोननाया गिदिर बाथ्रा नङा। आं राजखान्थि खालामनाया गिदिर बाथ्रा नङा। नाथाय हारिया खौसे जानांगौ। थै आरो जिउनि बिनिमयाव मोननाय राजखान्थि गोहोजों बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ, बेनो जाबाय जोंनि थांखि। दा नंखायनो चिरां जिल्लायाव जिखिनि जोंहा चिरां दुवाराव फिसा फिसौ गोनो गोथो जादों, बेखौ नोंथांमोना गोनो गोथो लानो नाङा। जोंनि साफा सानै फंबायफ्रा एसे खुद्रिदों, दुखु मोनदों, माबा मोनसे सानदोंमोन, बे जानाय जायैखौ लानानै साननैसो खुद्रिदों एबा दुखु मोनदों। बिथांमोनाबो लासैनो ज' जाफिनगोन। आं खावलायो बिथांमोनाबो माहारि आफादनिफ्राय फैनाय, सोमावसारनायनिफ्राय फैनाय, दिनै नङा गाबोन बिथांमोनाबो बुजिगोन। आरो जों खौसे जाफिननानै दिनै जाय समस्थिया देरहाखानानै दङ बेवहाय इसेबो 1% लोर सोर जायाजासे जों खौसेयै गसंथानानै खमसे खम 10निफ्राय 15,000 भटनि डिफारेन्सआव हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै चिरां दुवारखौ देरहानानै चिरां दुवारखौ फिन खेबसेबाव जौगासार समस्ति दानायाव नोंथांमोना बयबो आवगायबोगोन, आं बेखौ खावलायदों। नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया? 2020आव उसुगावआव उकिल मसाहारियानो हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै हरदों। खाम्फा बरगयारियाथ' आरो बेसेबा गिदिर नेता, नंगौना नङा?
दा नंखायनो जेबो गोनो गोथो जानो नाङा जों बयबो दङ चिरां दुवाराव आरो चिरां दुवारा 22 तारिखाव पुरा ट्रेक्टरावनो भटखौ थुजोबनानै ट्रेक्टरावनो भटखौ होजोबनानै आरो 26 तारिखाव जोङो पुरा रुनिखातानिफ्राय लानानै दादगारिनिफ्राय लानानै चिरां दुवार समस्तियाव जोङो 26 तारिखाव रंजानो फैगोन फैनांगोन ना फैनाङा रायजोफोर रंजानो फैनांगोन फैमारनांगौ आच्छा होमबा बयबो आंजों बुं इउपिपिएल जिन्दाबाद लामानिफ्राबो बुंदो ना लामानिफ्रा बुंदो ना बुङाखै इउपिपिएल जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद इउजि ब्रह्म जिन्दाबाद इउजि ब्रह्म जिन्दाबाद खाम्फा बरगयारि जिन्दाबाद खाम्फा बरगयारि जिन्दाबाद चिरां दुवार जिन्दाबाद चिरां दुवार जिन्दाबाद धन्यवाद।